जिसु ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय अनजाग्रा ख्रिस्ट प्रिय नोंथांमोननो लागै दिनै बेबायदि 7टा बाथ्रा लानानै फैदों। जि 7टा हेबिट्स हुदाफोरा गोबां ख्रिस्टियानफोरनि मेलेमफोरखौ नस्थ' खालामगासिनो दङ, साननाय हनायफोरखौ नस्थ' खालामबाय थादों। बेबायदि 7टा बिसय लानानै फैदों। जि 7टा बिसयखौ जों मोनथियोब्ला बे गाज्रि हुदानिफ्राय, जि गाज्रि हुदाया जोंनि मेलेमफोरखौ नस्थ' खालामबाय थादों, जि मेलेमखौ लोरबांनिख्रुइ लोरबां खालामबाय थादों, जि मेलेमजों जोङो इसोरखौ सिबिनांगौ, जि मेलेमजों इसोरखौ दाव खालामनांगौ, बै मेलेमखौ जोङो गोग्गो लाखिनांगौ। नाथाय बे 7टा बिसया जोंनि मेलेमफोरखौ, जोंनि सिन्था साननाय हनायफोरखौ लोरबां खालामगासिनो दङ। ख्रिस्टियान जिउ खुंनायाव बियो जोंखौ गोबां नस्थ'थिं लांगासिनो दङ। दा बेबायदि 7टा बिसयखौ आङो लानानै फैदों। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना जेन भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो बेफोर गासै बाथ्राफोरखौ सोलोंनानै लागोन, जेरावहाय नोंथाङा बेफोर बाथ्राफोरखौ मोनथियोब्ला गोबां आशीर्बाद मोनगोन आरो लोगोसे नोंथाङा गोबां बाथ्रा मोनथिनायजों लोगोसे नोंथांनि जिथु मेलेम दङ, बै मेलेमा बैफोरबायदि आदोतनिफ्राय उदांस्रि जागोन आरो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव सासे गोग्गो बेक्ति जानो हागोन। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो थांदोनि। मेलेमखौ गाज्रि खालामग्रा सेथि आदोत, बेनो जाहैबाय गाज्रिखौल' साननाय हुदा। हेबिट्स अफ हेभिं नेगेटिभ थट्स, नकारात्मक सोच रखने की आदत। बे आदतआ मानसिनि मेलेमखौ गोबां लोरबां खालामलाङो आरो बेजोंनो लोगोसेनो मानसिखौबो गाज्रि फारसे दैदेनलांबाय थायो। मानोना सानफ्रोमबो, मोनफ्रोमबो समाव, मोनफ्रोमबो मिनिटआव, मोनफ्रोमबो घन्टायावनो जेब्ला बेखौ हुदा खालामनानै लायो, अब्लाना साननाय हनायफोरा मोनफ्रोम बिसयावनो गाज्रिल'सो ओंखारगोन, नेगेटिभ थट्सल' जागोन, नेगेटिभखौल' सानगोन, गाज्रिखौल'सो सानगोन, मोजां साननो हायै जालांगोन। जोंनि मेलेमफ्रा मोजांखौनो साननो रोंनाय नंलिया, केबल गाज्रिखौल' सानलांबाय थागोन। दा बेयावखायनो जों जेब्ला बेखौ हेबिट खालामगोन, अब्लाना जोंनि बे हेबिटनि थाखायनो जोङो गाज्रिखौ सानफ्लांबाय थागोन, गाज्रिखौ मावनो गोसो जागोन, गाज्रिखौ होसोनो गोसो जागोन आरो बे गाज्रियानो जोंनि मेलेमफोरखौबो लोरबां खालामलांगोन। जेरावहाय इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, फिलिपियारि 4:8, जोबनायाव आंनि बाथ्राया बेनो, नंगौखौ मान होजाथाव, न्याय, गोग्गो, अनजाथाव आरो गाहाम सानजाथाव बेफोरबादि मोजां आरो बाख्नायजाथावफोरजों नोंसोरनि गोसोखौ सुफुंदो। बेयावखायनो इसोरनि बोसोना जोंखौ बेखौसो परामर्श होदों। जों सानफ्रोमबो न्याय, गोग्गो, अनजाथाव, गाहाम सानजाथाव बेफोरबायदि सिन्था, बेफोरबायदि खामानिफोरखौसो जोङो मावनांगौ, जेरावहाय जोङो जोंनि मोदोम, जोंनि साननाय हनाय गासैखौबो गोग्गो खालामनो हायो। दा अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला जोङो सेथि जिथु आदत, गाज्रि आदत, बे गाज्रि आदतानो जाहैबाय अरायबो गाज्रिखौ सिन्ता खालामनाय। जोंनि अरायबो गाज्रि सिन्ता खालामनायखौ नागारनानै जोङो थोंजों सैथो सिन्ता खालामग्रा जानि। जिखौ जोङो थोंजों सिन्ता खालामोब्ला, सैथो सिन्ता खालामोब्ला जोंनि मेलेमाबो गोग्गोनिख्रुइ गोग्गो जालांगोन, मोजांनिख्रुइ मोजां जालांगोन। जों बे आदतखौ लानि। बेनि माने नेगेटिभ साननायफोरखौ नागारनानै पजिटिभ साननायखौ जोङो जोंनि साननायाव एबा मेलेमाव जों लानो नांगोन। अनजाग्रा ख्रिस्ट प्रियफोर, जायफ्रा आंनि बे भिडिअखौ दिनै नायदों, जोंनि जिथु नेगेटिभ साननायफोर, बे नेगेटिभ साननायफोरखौ नागारथारनानै जों पजिटिभ साननायखौ जोङो हुदा खालामनि। दे दानाबा जोङो थांदोनि नैथि गाज्रि हुदा, जि हुदाया जोंनि साननाय हनाय, जोंनि मेलेमफोरखौ गाज्रि खालामगासिनो दङ, बेनो जाहैबाय अलसियायै थानाय आदत, लेजि, आलसिया। बे आदतआ, बे हुदाया मानसिखौ कमप्लिटलि नस्थ' खालामो। जेब्ला सासे मानसिया अलसिया जायो, अब्लाना बेनि साननाय हनाय गासैबो अलसिया जालांजोबो। मानोना बियो खामानि मावनो बायो, बिनि साननाय हनायफोरा एक्टिभ गैयै जायो, जायनि जाहोनाव बिनि मेलेमा सांग्रांखौ साननो रोङै, खामानिनि फारसे साननो रोङै जालाङो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, जेरावहाय बोसोन बिजाब 8:9, हानि खालामग्रा मानसिया जेसे गाज्रि, अलसिया मानसियाबो एसे गाज्रि। सासे मानसिया जेब्ला गुबुननि थाखाय माबा मोनसे खहा खालामनानै होयो, खहा खालामग्रा मानसि, बै खहा खालामग्रा मानसिया जेसे गाज्रि, एसेनो अलसिया मानसियाबो बेसेबांनो गाज्रि होननानै इसोरनि बोसोना जोंखौ मोन्थिहोदों। मानोना अलसिया मानसिया जेब्ला अलसिया जायो, बिनि साननाय हनायफोराबो मोजां फारसे साननो रोङै जायो, गोग्गो फारसे साननो रोङै जायो। गोग्गो फारसेखौ साननाय नङा, माबा मोनसे थाखा फैसा आरजिनो होननानै साननांगौ,
बेखौ साननाय नङा। गावनि नखरखौ जौगाहोनांगौ बेखौ साननो रोंनाय नङा। इसोरखौ खुलुमनांगौ, सिबिनांगौ, इसोरखौ दाव दाव खालामनांगौ बेखौ साननो रोंनाय नङा। बे केबल उन्दु उन्दु थानो हास्थायगोन। बे जाहैबाय नैथि गाज्रि खालामग्रा हुदा, जेरावहाय जोंनि साननाय हनाय मेलेमखौ गाज्रि खालामगासिनो दङ। दा बेयावहाय जोङो बेनिफ्राय गोजान जादोनि। दानाबा जों थांदोनि थामथि जि हुदाया जोंनि मेलेम साननाय हनायफोरखौ गाज्रि खालामदों, बेनो जाहैबाय गोनांथि नङैखौनो सानबाय थानायनि आदत। हेबिट अफ वरिंग अननेसेसारि व्यर्थ की चिंता करने की आदत। गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ, गोबां फोथायारिफोर दङ, जायफोरा गोनांथिनिख्रुइबो बांसिन साननानै लायो, गोनांथिनिख्रुइबो गोबांसिन सानो, जायनि जाहोनाव जोंनि ब्रेना सानफानिफ्राय सानफा गोबां खहा जालांगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, गोनांथिनिख्रुइ बांसिन साननाया जोंनि देहायाव खहा खालामो, जोंनि मेलेमखौ खहा खालामो, जोंनि साननाय हनायखौ खहा खालामो, जेरावहाय जोंहा जेंना फैयो। बे बिसयाव इसोरनि बोसोन माथाइनि 6:33 सिरिया ओरैहाय बुंदों, बेनिखायनो नोंसोरो गाबोननि थाखाय दा जिंगासे, मानोना गाबोना गाबोननिखौ सानगोन, सानसेनि थाखाय सानसेनि सैनायानो थोयो। जेब्ला जोङो गोनांथिनिख्रुइबो गोबांसिन फिउचारनि बाथ्राखौ सानो, अब्लाना जोंनियाव गोबां समस्या जेंनाफोरा फैयो। जोंनि मेलेमा सानफ्रोमबो बेखौल' साननो हास्थायगोन, बेखौल' मावनो हास्थायगोन, जेरावहाय जोङो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव जोङो हयथ' गोजान जालांगोन। इसोरखौ खुलुमनांगौ, इसोरखौ सिबिनांगौनिफ्राय जों गावखौ गोजान खालामनानै लागोन। मानोना साननांगौनिख्रुइबो गोबांसिन, जेसेबांखिनि साननांगौ बेनिख्रुइ गोबांसिन साननाया मानसिनि साननाय हनायखौ गोबां लोरबां खालामगोन। दा प्रिय, बे जाहैबाय थामथि नम्बरनि गाज्रि हुदा, जेराव जोंनि साननाय हनायफोरखौ गाज्रि खालामगासिनो दङ। दे दानाबा जों थांदोनि ब्रैथि गाज्रि आदोदाव, जि आदोदा जोंनि मेलेमखौ गाज्रि खालामगासिनो दङ, बेनो जाहैबाय मोजां उन्दुनाय गैयै, नट गेटिं साफिसियेन्ट स्लिप, पुरि नींद ना लेना। बे बाथ्राया एसे आवगायाव आं बुंबोनाय थामथि नाम्बारनि बाथ्राजों सोमोन्दो दङ, जेरावहाय सासे मानसिया गोबां गोनांनिख्रुइ बांसिन जेब्ला सिन्था खालामो, अब्लाना हरनि समाव उन्दुनायफोरा गैयै जालाङो। गोनांथिनिख्रुइ गोबांसिन साननाया मानसिखौ उन्दुनाय गैयै खालामो। मानोना हरनि समाव जेराव जों उन्दुनांगौ, बै उन्दुनाय समावहाय गोबां सिन्थाफोर खालामनानै हरफोरखौ बारहोयो, आरो बिनि उनावहाय जोंनि जिथु हुदा दङ, हेबिट जायो मेलेमाव जिथु गाज्रि साननायनि, बे हुदाफोरा ओंखारबोयो। आरो जेब्ला सासे मानसिया गोग्गोयै नांगौ बायदि जुदि उन्दुनो हायाब्ला, बेनि गासै देहाफोरा लोरबां जालांगोन, आरो बे मानसिया बेरामि जालांनो हागौ एबा बेरामि जालांगोन। गितफोर 127 नाम्बारनि 2 सिरिया ओरैहाय बुङो, मोनजानो थाखाय बेरे फुंजानि सिखांनानै हर थौजासे मावख्रुबनाया नंबां जाबांल', बियो गावनि अनजाग्राफोरखौ गोजोनै उन्दुहोयो। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, जोंनि साननाय हनायखौ गोग्गो दोननो थाखाय, मेलेमखौ गोग्गो दोननो थाखाय जोंनि जिथु उन्दुनाय, बे उन्दुनाया जोंनि थाखाय गोनांथिथार, साफिसियेन्ट उन्दुनाय जानो नांगौ। नाथाय गोबां बेक्तिफोर दङ जायफोरा दिनै गोबां उन्दुनायखौ खहा खालामनानै लादों। जेरैहाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरा मबाइलाव गोबां हरसिम, 1टासिम 2टासिम गोबां गेमफोर गेलेदों, फिल्मफोर नायबाय थादों, आरो जि आदत मेलेमखौ गाज्रि खालामनाय आदत, बे आदतखौ गोबांनिख्रुइ गोबां खालामनानै लादों। दे अब्ला प्रियफोर, बे आदतआ जुदि थायोब्ला नोंथाङा सासे बेरामि जालांगोन। दा बेयावहाय बेबायदि बेरामनिफ्राय गावखौ गोजानाव हमथाना दोननाया गाव गावनि बिबान। दे दानाबा जोङो थांदोनि बाथि गाज्रि आदत, जि आदतआ जोंनि मेलेमफोरखौ गाज्रि खालामदों, बेनो जाहैबाय रागाजोंनो सम बारहोनाय हुदा। हेबिट अफ गेटिं एंग्रि, अति क्रोध करने की आदत। जेब्ला सासे मानसिया रागा जोङो, अब्लाना मेलेमाव जोङो मोजांखौ साननो रोङि जायो। रागाजों जोङो गोबांखौनो खहा खालामो। रागाजों जोङो मानसि सिथारनो हागौ, रागाजों जोङो मानसिखौ बुनो हागौ, रागाजों जोङो गावनियाव थानाय बेसाद मुवाफोरखौ सिफायजोबनो हागौ, न'खरखौ सिफायनो हागौ। बे गासैबो खालामो रागायानो। दा बेयावहाय बे रागाया जुदि जोंनियाव थाबाय थायोब्ला, सासे ख्रिस्टियान बेक्तिनियाव थाबाय थायोब्ला, जोंनि मेलेमखौ बियो गाज्रि खालामो। बे हुदाया मोजांखौ साननो रोङि खालामो। जेरावहाय इसोरनि गोथार बोसोना ओरैहाय बुंदों, बोसोन बिजाब 25:22 सिरियाव, जायहा गावनि रागाखौ हमथानो हाया, बियो गोरलैयै आक्रमण खालामजानो हानाय गर दुंख'नि आश्रय। सानसेमानि रागाजोंनो गावनि समखौ हगारबाय,
अब्ला बै मानसिया रागा थानायखाय एबा रागाजोंनो समखौ हगारनायखाय बे मानसिया माबायदि मोजांखौ साननो हानो। बेवखायनो इसोरनि बोसोना बेखौ रोखायै बुंदों जे जाय मानसिया रागा जोंबाय थायो बे मानसिनियाव जि नोगोरहा प्रटेक्शन गैया, वाल गैया, बेबायदि जायो होननानै। आरो बे वाल गैयियावहाय सिखाव दाखायत गुन्दा गासैबो हाबनो हायो आरो बे नोगोरखौ नस्थ' खालामनो हायो। थिग बेबायदिनो सासे रागा जोंग्रा मानसियाबो बेबायदिनो होननानै इसोरनि बोसोना रोखा खालामदों। दा बेयावहाय जोंनि रागाखौ जोङो हमथानांगोन, मानोना रागाया जोंखौ बुद्धि भ्रम खालामो, जोंनियाव मोजां सिन्ताफोरखौ गैयै खालामो। दे दानाबा जोङो द'थि आदोदा जोंनि मेलेमफोरखौ गाज्रि खालामबाय थादों, जों बेखौ नायदोनि। बेनो जाहैबाय क्षमा होनो हायै गोसो, हेबिट अफ नट फरगिभिं, क्षमा ना करने का आदत। जेब्ला सासे सुबुंखौ गुबुन व्यक्तिखौ क्षमा होनो हाया, अब्लाना मेलेमा मा खालामो, अब्लाना मेलेमा मा सानबाय थायो बै व्यक्तिनिया, बे जाहैबाय खिथिर लानो थाखाय, बै व्यक्तिनि थाखाय गाज्रि सिन्ता खालामनो, बै व्यक्तिखौ नस्थ' खालामनो बेबायदि मेलेमाव सानबाय थायो। जेरावहाय मेलेमा बेबायदि सानोब्ला मेलेमा गाज्रि जालाङो, मोजांखौ सिन्ता खालामनो हायै जालाङो। बेयावखायनो क्षमा होनो हानाय गोसोखौ, क्षमा होनो हानाय मेलेमखौ जोङो बेखौ हुदा खालामनांगौ। जेरावहाय इसोरनि बोसोना जोंखौ माथाइनि 6:14-15 ओरैहाय बुंदों, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा। अब्ला प्रियफोर, निमाहा होनो हायै आदतनिफ्राय निमाहा होनो हानाय आदताव जोङो लादोनि। दे दानाबा जोङो जोबथा बाथ्रा नायदोनि, 7थि, जेरावहाय गाज्रि हुदा, जि हुदाया जोंनि मेलेमफोरखौ नस्थ' खालामदों, बेनो जाबाय मेगन सानाय आरो मुगैनायनि हुदा, हेबिट अफ जेलासि एन्ड हेटार्ड, ईर्ष्या और देश रखने की आदत। जेरावहाय इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, बोसोन बिजाब 14:30, गोसोआव शान्ति थायोब्ला देहाया मोजाङै थायो, अन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। अनजाग्रा प्रियफोर, बे हुदाया जों जुदि गुबुनखौ मेगन सानाय, गुबुननि सायाव गाज्रि साननाय, बेखौ जुदि जोङो हुदा खालामनानै लादोंब्ला जोंनि मोदोमाव मोनसे केन्सार रग जानानै दङ, जोंनि मेलेमाव मोनसे केन्सार रग जानानै दङ। मानोना जेब्ला सासे मानसिखौ मेगन सायो, सासे मानसिखौ मुगैयो, अब्लाना जोंनि मेलेमा मोजांखौ साननो रोङै जायो। सानफ्रोमबो बै मानसिनि, बै व्यक्तिखौ बोरैहाय मेगन सानो हागोन, बोरैहाय बेखौ मुगैनो हागोन, बेफोरनि फारसेनो सिन्ता खालामबाय थायो आरो बे हुदा जायो। अनजाग्रा प्रियफोर, हुदा होननायखौ नोंथांमोना बुजिखादों। हुदा माने जिखौ जोङो सानफ्रोमबो गले गले मावबाय थानो मोजां मोनो, बेखौनो हुदा होनो। जों जुदि बेफोरबायदि गासै गाज्रिफोरखौ जों जुदि हुदा खालामनानै लायोब्ला जोंनि मेलेमफ्रा बेफोरखौनो सानबाय थागोन आरो बेफोरखौ सानबाय थानायखाय, मोजाङा फैयैखाय जोंनि मेलेमफ्रा सानफ्रोमबो गाज्रि जालांगोन, जोंनि सिन्ता भाबनाफ्रा गाज्रि जालांबाय थागोन आरो जोंनिफ्राय ख्रिस्टियान जिउआ, स्पिरिचुवेल जिथु आत्मिक जिउ दङ, बे आत्मिक जिउआ गैयै जालांगोन। बे 7टा बिसयखौ जोङो मोनथिबाय, जि बिसयफ्रा जोंनि मेलेमफोरखौ गाज्रि खालामो। नोंथांहाबो जुदि बेबायदि गाज्रि हुदाफोर दङब्ला, जिखौ नोंथाङा हुदा खालामनानै लादों दङब्ला, नोंथाङा दिनैनो बे हुदाखौ नागारदो आरो सासे गोग्गो ख्रिस्टियान, गोग्गो सिन्ता खालामग्रा, गोग्गो सानग्रा इसोरनि व्यक्ति जादो। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।